बारग' बिएलटिफोरखौ मान होनानै हाग्रामा महिलारिनि बाखनायथाव खामानि। हाग्रामा महिलारिया एक्स बिएलटि मेम'रियेल पार्क लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। जेरै खोथा एरै बिपिएफ सरकारा खामानि मावफुंनो लादों। आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायाव मैखोमै बिहोमा होबोनाय आरो बिटिसि सोरजिनायाव मख'जाथाव बिहोमा होबोनाय एक्स बिएलटिफोरखौ मान होनानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारा क'क्राझार जिल्लानि कारिगावआव मोनसे एक्स बिएलटि मेम'रियेल पार्क लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। बिटिसि सरकारनि 30 कौटि रांजों समायना रमायनायै लुफुंजागोन एक्स बिएलटि मेम'रियेल पार्क। बिटिसिनि इएम प्रकाश बसुमतारी, एमसिएलए जुबिराज बसुमतारी आरो दनेश्वर गयारीजों लोगोसे बिटिसिनि गोबां बारग' बिएलटि सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया दिनै एक्स बिएलटि मेम'रियेल पार्क लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होयो। गिबि खुलुमबाय जे एक्स बिएलटि मेम'रियेल पार्क दिनैहाय जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सान बा जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोनि सरकार जानाय गोदानै जानाय लोगो लोगोनो दिनै बे मेम'रियेल पार्कखौ गायसनबाय। दिनै खुब रंजाथाव दिन होननानै जों बुंनांगोन। मानो होनोबा दिनैनि जे परिबेस, दिनैनि जे बे थासारि बेखौ बिथांमोन बा एक्स बिएलटिफोर बिथांमोननि गोसो मोदोम जिउ होनानै बाउसोमलांनानै दिनै मुंख्लं जालांनायफोरनि बेवहाय 100% बेवहाय कन्ट्रिबिउसन दं। मानो होनोबा थांनाय गोबाव सम जे आन्दलन, बे आन्दलनजों जड़ित जानानै बिथांमोना दिनैनि बे बिटिसिनि जे महर बेखौ बिथांमोननि 100% कन्ट्रिबिउसन दं। दा बेनि असिलायैनो दिनै बिथांमोनखौ गोथां महरै बा गोथाङै दोननो बिथांमोननि जिउ जारिमिनखौ गोथाङै दोननो थाखाय दिनै बे थांखि, बे उद्देश्यजों दिनै बे मेम'रियेल पार्कखौ बानायनाय जादों। आसा खालामदों निस्सय फैबाय थानाय जेनेरेसना बिएलटि होनोबा बा बिएलटिया मा जिनिस, बिएलटिया सोरमोन, बिएलटिया मामोन, मा थांखिजों बिएलटिखौ बानायनाय जायामोन, बेखौ निस्सय जोंनि इयुन जोलैया बे पार्कआव हयथ' फैनानै मा होननानै सोंथि सोङोबा निस्सय जों बयबो मिथिनो हागोन। बे असिलायैनो जोङो दिनैहाय बे मेम'रियेल पार्कखौ बानायनाय जादों आरो खुब गाहाम जादों, खुब मोजां जादों, बाख्नायथाव। आंबो बिटिसिनि सासे इएम हिसाबै बा बिटिसिनि सासे नोगोरारि हिसाबै आङो गिबि आरो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ आङो साबायखर बावदों। मानो साजायनाय दानि आधुनिक जे पार्क बेखौ जोङो बानायगोन। मानगोनां हाग्रामा महिलारि सारा एसे सिगां बिबुंथियाव बुंखाबाय 30 कौटि थाखानि बे मोनसे पार्क जागोन। दा सिगां किस्ति हिसाबै, सिगां इनस्टलमेन्ट हिसाबै 10 क्र'र बेवहाय सेंसन होनाय जाबाय। खुब गाहाम जागोन होननानै जों मिजिंथियो।